लोगोफोर दालाङा माबायदि बायदों दैमा बाना जानानै ओंखारबायदि होनदों आङो गोनो जों थाग्रा बायदियाव थांबाय दङ मानो बिदिनो बेयावनो दालां बायबाय खारबाय ट्रेन बायनानै लामा थांग्रा बायदिमोन दालाङा फैबावनानै फैनो हायाखै मानसिया बेयावनो दालांफोरा बायनानै एखेबो बांबावनो जिनिस बिदि लानांदोंमोन आरोबाव मोनसे बिथि गानि खालामनो थाखाय आं बिथलखौ बिराद थिथि खालामनानै जानो हागौ लामाफोरा मा जाबावगोन नोंथांमोनहा नोंगौ लोगोफोर जायगायावनो मानसिफोरा फैबाय थानाया मानसिया बायलांबाय मानो मानसिफोरा दलंखौ दाखोलांनानै बायख्रांदों लामा बायनायखौनो मिथियाखै मानो बेयो बायलांबाय बिरांनिदा प्रान लांनानै मानसि बायलांनो हागौ आरो दालाङा बायनानै लामा ट्रेन थांग्रामोन क'क्राझाराव आरोबाव मोनसे ओंखारबावबाय आरोबावनो थाखाय मोनसे नायदों भिडिअखौ नाय थाखाय आरोबाव नायगोन नोंगौ जोंनि थाखाय आङो दालां बायदि होननानै आंखौ बोरैबायदिनो फोरबाव आरो आं माबायदि होनदों भिडिअखौ बिराद नायनो खालामदोंमोन मिथिबाय नंगौ जायगायानो क'क्राझार आरोबाव आं मोनसे क'क्राझाराव थांग्रामोन मोनसे आरो आइटिआइ फरायनायाव फैदोंमोन दालां केन्डिडेट बायनाया ट्रेन थांग्रामोन मिथिबाय आरो लामाया बायथांनोनो क'क्राझाराव फैनो हायाखैमोन लामाफोरावनो गारि फैग्रा खाग्रामोन दंमोन मिथिबाय थाबायलांबाय खानाया माने दालाङा ओरै बायबाय माने बाइकफोरनो खालामबाय आरो दैमा बाना जाना ओरै फैबाय माने दैया गेदेर जादों माने मोथां नायबाय माने आङो लामाफोरा ओरै खाबायलांबाय खानाया आं थाबायाखैमोन माने मानसिफोरा खाबायबाय खानाया फैदोंमोन माने दालाङा बायखारबाय बैनानै दैबाना जानानै ट्रेन लामा हाग्रा दंमोन माने ट्रेना फैबाय ट्रेन लामा हाग्रा दङ होननानै आङो नोंसोरबायदि ट्रेननि थाखाय फैबाय थानायखौ गारि फैबाय थानाया खलाग्रा खाग्राफोर दंमोन माने आं बिदिनो दैबाना जादों गिदिर माने बिराद गिदिर बायलांदोंमोन न'फोरा खांबोबाय माने बेखौनो बुंदों माने आं नायदों लामाफोरखौ आं खांनो हाला माने बेखौनो मानसिफोरा फैबाय थानो गारि खलायग्रा खाग्राफोरखौ मा स्कुलाव थांनो बोरै फैबावगोन गेलेलांनानै बायख्रावदों माने दैया बाना जानानै बायलांदों माने बोरै लामाया बोरै जाबावगोन आं दै बाना जानानै लोमजोब्बाय जाबावगोन आरो दै बाना जानानै लोमथोनो थाखाय आरो आङो मोजांखौनो बुंदों माने बेखौ दालांफोरा दिन्थिनो थाखाय बायलांबाय आरो लामाफोरा बोरै जाबावगोन फैनो हाला मानो बेखौनो बुंदों माने आङो बिनि बायदि बुजियोब्लाबो नाङाबा बायदि मोनदोंमोन मानसिया ट्रेनजों फैबाय थाना लामा फैनो हालानो ओंखारहरबाय बेबायदिखौ बिथांमोना दैबा बाना जाबाय बिदि बुजियोब्लाबो नायगिरना लाबोदों गंनै लामाया मिथिबाय ट्रेन लामा खाथिनि बास थाग्रा लामा हाग्रा गैयामोन बैयावनो हाथिर खालामनाया बुंदों मिथिबाय ट्रेन लामा हाग्रा बायना बायलांदों मानो अन्थाइफोरा मा जाबावगोन